खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि दिनैनि जर'खा रादाबाव आं धोनराम बसुमतारी बयखौबो बरायबाय। दिनैनि जर'खा रादाबनि बाख्रियाव दङ उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोम लाइमोन आफादनि 28थि सावरायमा मेला जानानै थांबाय। फैगौ 8 नभेम्बर खालारै सारिदुवार बियाबनि सिङाव थानाय दक्षिण आमलगा गामियाव बाथौ गायसनगोन। 2021 मायथाइनि जानुवारि दाननि 5 आरो 6 अक्ट'आव बरसला बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो। सोनाब तेजपुर बियाब माइनाव आफादा सेथि बिमा माहारि लोगो हमलायनाय खुंगोन। उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोमारि गौथुमा दौरि आसारि आरो फोसावगिरिफोरनि मेल खुंगोन। दानिया फैदो आबुं रादाब। थांनाय 1 नभेम्बर 2020 खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनि 28थि सावरायमा मेला भुयागार बियाबनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों जोबोर गाजा गोमजायै जाफुंसार जालाङो होननानै जोंनिसिम रादाब दैथायहरदों। आफादनि नेहाथारि रितुल दैमारिनि फोरमायनाय बायदिब्ला फुंनि 8 रिंगायाव गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला लाइमोन आफादनि आफादगिरि बिनय मोसाहारिया। बेनि उनाव गोथैसि बावनाय हाबाफारिखौ मावफुङो जिल्ला लाइमोन आफादनिनो लेङाइ आफादगिरि मुस्रि सामेलसन हायनारिया। फुंबिलिनि 10 रिंगायाव गौथुमारि सावरायमानायनि गेजेरजों इयुनाव मावनो गोनां माखासे हाबाफारिनि सायाव सावरायनायनि थांखि आजावनाय जायोदि बेनिनो गाहाय थांखिफोरा जादों उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि 29थि लाइमोन सावरायमा मेलखौ बर' बाजार बियाबाव खुंनो थांखि लानाय जायो। बेजों लोगोसे लाइमोनफोरनो रां बुथुमनाय राहा महरै बियाब आफादफोरा गामियाव थानाय लाइमोनफोरनि गेजेराव दान बाक्सु एबा लेफाफा रानना होनानै रां खांनायनि थांखि आजावो। बिब्दिनो दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय बाथौ बिबुंसार ससियेल मिडियानि पेज एडमिन महरै एमडि बोनथुम नार्जारि आरो पिएमडि बिनय मोसाहारिखौ लाखिनाय जायो। बे सावरायमेलाव गं 19 बियाबफोरनिफ्राय 400सो सिबियारिफोरा बाहागो लानो हादोंमोन। बेलासे 1 रिंगानिफ्राय गेवलां सावरायमा मेला जागायो। मेलनि सिगां जाखांफु देंखोगिरि नितामनि बर'नि दोंसे मिलौदो मेथाइजों जुरियो। लोगो लोगो गेवलां दान खांनाय हाबाफारिया जागायो आरो दान बावजेनो भुयागार बियाबनिनो थामहिनबा बानजाय आफादनि नेहाथारि पुष्पराम बर'आ। फुंखा बुंथिगिरि महरै हरिसिङा हायार सेकेन्डारिनि लोगो फोरोंगिरि मुस्रि राजुकुमार दैमारिया गावनो होखानाय आयदा थौ बाथौसा थौ जौगा नोंनोथ' समाजनि गुदि नोंनोथ' जौगानायनि सालायगिरि बे आयदानि सायाव गुवारै फोरमायनानै होयो। नैथि फुंखा बुंथिगिरि महरै दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि सलेन दैमारि बिथाङा गावनो होखानाय आयदा बाथौ धोरोमारि गौथुमनि थांखि आरो नोजोर बेनि सायाव गुवारै फोरमायनानै होयो। मख'जाथावदि 2020 मायथाइनि GAEE एन्ट्रेन्स आनजादाव उथ्रिसारनो हानाय उदालगुरि जिल्लानि गासै 6 फरायसाफोरखौ बाख्नायनाय आरो बोर सारस्रिनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बेनि गेजेराव जाखांफु फावखुंग्रि आरो मोसाखावरि थरेना जुरि बर'आ धोरोमारि मेथाइजों मोसाना बयखौबो गोजोनग्लाय होयो। मख'नांगोन दि बे हाबाफारिखौ दैदेनदों आफादगिरि बिनय मोसाहारिया। गेजेर गेजेर बानजाय आफादनिफ्राय खेराइ हारिमुवारि मोसानाय दिन्थिनायावबो आफादखौ मेहेरगोनांसिन खालामनो हायो। बे हाबाफारिनि जोबनायाव फिरफिला बोख्लायनाय आरो बर' बाजार बियाबनो गथायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो होननानै जिल्ला लाइमोन आफादनि नेहाथारि रितुल दैमारिया जोंनिसिम मिथिहोहरदों। मोनसे समाव बर'नि गुदि आरो आंगो धोरोम बाथौखौ जोंनि हारिनि सुबुंफ्रानो नागारनानै गुबुन गुबुन धोरोम आरो हारिमुखौ गोबानानै लाबायमोन। नाथाय आथिखालनि साबना हामना आब्रुथि गोनां बाथौ धोरोमखौ अनसायफिननानै गावनि आरो गुदि बाथौ धोरोमखौ बोजबना लाफिननो नाजादोंसै। बेनिनो फोरमान महरै सनितपुर जिल्लानि सारिदुवार बियाबनि दक्षिण आमलगा गामि नाङैनो मोन 95 नखरा फैगौ 8 नभेम्बर खालारै बाथौ गायसिगोन होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों। बे खाबुआवनो बाथौ बिबुंसार नखरनिफ्रायबो बिथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय। फैगौ 2021 मायथाइनि जानुवारि दाननि 5 आरो 6 खालारै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरसला बियाब बाथौ गौथुमनि 25थि मायथाइयारि जथुम्मा रुफाथि मायथाइ फोरबोखौ खुंगोन होननानै जोंनिसिम रादाब फोरमायहरदों। गोबावै मोननाय रादाब बायदिब्ला बेनि आफादनि आफादगिरि तुलन मोसाहारि, गाहाय नेहाथारि महरै मुस्रि सनिराम बर', राङारि दालाय आफादनि मासिगिरि बालिराम बर' आरो हांख्रायगिरि महरै गसाइ सरगियारिखौ लानानै थांनाय 23 अक्ट'बर 2020 खालारै मोनसे बानजाय आफाद दानाय जाबाय होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों। बाथौ धोरोमाव बिमा माहारिनि बिबाना बुंस' हाया। बे थांखि आरो नोजोरखौ लानानै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सोनाब तेजपुर बियाब बाथौ माइनाव आफादनि
आफादा फैगौ 13 नभेम्बर खालारै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बान्दरमारि रंगमन्चआव सेथि बिमा माहारि लोगो हमलायनाय मेल खुंगोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासिनि मासिखौ समायहोगोन मुस्लिमा सांग्रिली बर' लेङाइ बुंथिगिरि सनितपुर जिल्ला माइनाव आफाद। बे सावराय जथुमाव एहेमबारे हायनारि गाहाय फोसावगिरि सनितपुर जिल्ला बाथौ गौथुम, मुस्लिमा रानि थरायना बसुमतारी गाहाय नेहाथारि सनितपुर जिल्ला माइनाव आफाद आरो थरायना अनसुलि बसुमतारी टिचार एडुकेटर नर्मेल स्कुल सतिया बिथांमोना फुंखा सुबुं महरै बाहागो लागोन होननानै सोनाब तेजपुर बियाब माइनाव आफादनि नेहाथारि थरायना रेखा बर'आ जोंनिसिम खौरां दैथायहरदों। फैगौ 14 आरो 15 नभेम्बर खालारै उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमा दौरि आसारि आरो फोसावगिरिफोरनि फोरोंथाइ मेलखौ साननैनि हाबाफारिजों उदालगुरि माइदांगुरिनि बिजिरसुं खुलियाव खुंगोन होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों। मख'नो गोनांदि गिबि सानखालि उदालगुरि जिल्लानि गासै गामि आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। बे खालिनिफ्रायनो माइदांगुरिनि थानसालिखौ गासै रायजोफोरनो खुलुमनो थाखाय हगारनानै होसिगोन होननानै फोरमायदों। बे थानसालियाव अरायथा दौरिबो लाखिसिगोन होननानै बाथौ बिबुंसार जर'खा रादाब बुथुमगिरिनो जिल्लानि गाहाय नेहाथारि मुस्रि सलेन दैमारिया मिथिहोदों। दिनैनि जर'खा रादाबनिफ्राय आं बिदाय लाबाय। खुलुमबाय।